खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जाला उन्नयन कमिटि आरो जाला स्थायी बेबखाय खन्था एबा जाला स्थायी फालांगि आफादनि बानजायनायाव बेरेखा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जायो। जाला खादनि बायख्रेबनाय आरो ना सारजालायनाय हाखर हाला जाजोबनाय जालानि लामाखौ मोजाङै बानायफिननो थाखाय स्लगान होनानै बेरेखा सोमावसारो। बेरेखा सोमावसारग्राफोरा बिटिआर सोरखार हाय हाय, मन्त्रि इउजि ब्रह्म हाय हाय, प्रमद बर' हाय हाय होनानै स्लगान होना बेरेखा सोमावसारो। थाबैनो बायख्रेबनाय हाखर हाला जाजोबनाय लामाखौ फाहामफिननो थाखाय सोरखारनि खाथियाव दाबि दैखाङो। बेरेखा सोमावसारनायनि गेजेरजों सोरखारनि खाथिसिम लामाखौ बानायफिननो थाखाय दाबि दैखाङो। चापागुरि समस्तिनि एमएलए एबा मन्त्रि इउजि ब्रह्मआ बबेहाय गोमाखो लिरनानै सोमावसारो। बेनो नामा परिबर्तन सोरखार, बेनो नामा सोलायनायनि सोरखार लिरनानै सोमावसारनानै थाबैनो लामाखौ मोजां बानायफिननो थाखाय सोमावसारग्राफोरा बेरेखा सोमावसारो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।